बेवहाय जगदान खालामदों गुबैयै NLFB निफ्राय आदिबासिनि माखासे आफादफोरनिफ्राय बेवहाय जोंनि हानजायाव दिनै हाबफैदों जों बिथांमोनखौ बरायदों आङो गिबियावनो फैबाय थानाय इंराजि गोदान बोसोर आरो क्रिसमासनि गाहाम हामलायनाय बयनोबो जासिदों आरो दिनै बिटिआर ओनसोलाव UPPL नि दैदेननायाव जि मोनसे सरकार सोलिगासिनो दङ बे सरकारा दिनै बोसोरथाम जाबाय आरो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन सरकारखौ उमुक तारिखाव बायगोन तुमुक तारिखाव बायगोन फैयै फैयै जोङो बोसोरथाम कमप्लिट खालामबाय बेनो बिथांनि बेसेबा गिदिर फैलार आरो थगायसुला आखला नुजादों बिथांनि पार्टिनि मानसिफोरखौ बिथाङा लाखिनो थाखाय सानफ्रोमबो थगायबाय थायो आरो सरकार सिफायगोन माबा खालामगोन होननानै बुंबाय थायो बेयो जेबो नङा जोंनि सरकारा बोसोरबा जोबोद मोजाङैनो सोलिगोन आरो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ जों जोबोद मोजाङैनो सुस्रांगोन फारसेथिं जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिगासिनो दङ NDP नि खामानि जिखिनि थालांनाय बियो सोलिगासिनो दङ आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय माखासे जौगालु खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बुंनाया बिथांनि स्वभाबखासो आगोलनि गोदो गोदायनिफ्रायनो बुङो नाथाय बिथाङा जोबोद गिख' दैदेनगिरि सासे मानसि बिनिखायनो बै समावनो बिथाङा बुंना दोनखादों बिथांमोना नायगिरबा नुगोन जे जाय गोहोआव फैयो आं बिजोंनो थागोन होननानै मानो बिथाङा गावनि सायाव फोथायनाय गैया ओंखायनो सोरबा गोहोनि खाथियाव थागोन सान जेरै साना अखाफोरा साननि खाथियाव थानो लुबैयो सांग्रेमाफोरनि जोंनाया अखाफोरनि खाथियाव जेबो नङा दा बिथाङाबो बेबायदिनो बबेबा मोनसे गोहोनि खाथियाव थानानै गावखौ दादागिरि देखायनो नागिरो दा दिनै पावार गैया नालाय गोदाव सोराव जानानै बिथाङा ओरै थाङा ओरै फैयां जादों नाथाय नैबे थासारियाव हाग्रामा महिलारिया आरोबाव पावाराव फैनो हानाय माबानो हानाय बे थासारिया गैला पार्लियामेन्ट इलेक्सननि उनाव बिथांनि दखाना पार्मानेन्ट बन्द जासिगोन बे UPPL नि नङा बे बिथांमोननिनोखा 17 इयार्सआव जाय मानसिफ्रा बिथांमोनजों दङमोन बे मानसिफ्रा गानानै फैजोब्बाय दा बे मानसिफोरनि गेजेरावनो साफा सानैखौ लानानै बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाय थायो नाथाय बे मानसिफ्रा UPPL निनो मानसिखा